Hai लोगोफोर गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम लानायखौ जासिहरबाय स' दायो आङो भिडिअखौ आबैमोनहानि न'निफ्राय स्टार्ट खालामदों आरोना ओमफ्रायो गरम थाखायनो खानायखौबो थेबखोलाबायनानैसो लाबाय एकदम सोरांनायनिफ्रायनो गरम आरोना सान्दुं स' दायो आंहा भिडिअआ आपल'ड होनो हायाखै आङो दासिमबो ओमफ्राय दायो आं बे भिडिअखौ आपल'ड होनो थांगासिनो दं नायलांबाय थाबानो जाबाय बे दुब्लि खाथियावसो थांगोन आरोना आङो नोंसोरबो नायलांबाय थाबानो जाबाय स' लोगोफोर दायो आङो भिडिअ आपल'ड होनो थाखायनो नै बिथिंजाय फैनांगौ गोनां जाबाय आरोना दुब्लि खाथिथिंसो जोंनिया न'आव आरो नेटवर्क नाङाना आं नोंसोरनो खोन्थाखादों बिनि थाखायनो आरोना नै ओरैजाय सिदा नुहुरनाय लामाया नै बे लामाया बावलागुरि थांग्रा लामा आरोना ओमफ्राय बे ससे ओरै दिंग्रानिया राइट साइडथिंजायनो मडेल हस्पिटाल दं आरोना जोंनि खाथियावनो जोंनिथिं आरो मोसौ मोसा खाबाबो बिथिंजायनो खाफैनांगौ आरोना नै ओमफ्राय नालाय नै सिरि थान्दाथार आरोना बिथिंजाय बोरैबा सान्दुं मोदानदों आरोना खोमसिबो नुखादों नै ओमफ्राय स्रां नुफिनगारदों आरोना नै नैबे बारि बै जोंहानि न' खाथिनि आबैमोननि बारि आरोना बियो बिफां लाइफां जोंनिथिं बिदिनो आरोना गामिथिं ओरैबायदि हाग्रानो आराम थान्दा थान्दायालाय ओइथिं थांबा जोंनि न' मोनहैलायबाय आरोना नै बे दालाङा नै मोसौआ गल'ल' नाहरगासिनो जारलासो स' लोगोफोर ओमफ्राय बे लामाजोंहायनो हायनारि गामियाबो मोनहैयो आरोना आब' संगिनामोननि गामिया जोंनि खाथि जाथारो आरो स' लोगोफोर ओमफ्रायो नैबे हाखरा नैबे दा जे हाखर नुदों बेयावहाय माने दै थाजोबो आरोना दैज्लाङावहाय ओमफ्राय जों इयावनो बिराद ना हमोमोन ओमफ्राय नै ओरैजायबो फुरा ना हमखायोमोन आरोना बेयाव फुरा ना थायो बरिया ना थाखायो आरोना बारि बागाननो मा होनबावनो गामियावथ' आरो बिदिनो ओमफ्राय नोंसोरनो नुखाबाय लोगोफोर ओरैबायदि खस्थ' भिडिअ आपल'ड होनो थाखायनो आङो बे जायगायावसो फैनांगौ गोनां जायो आरोना ओमफ्राय नैबे दैमानि नामखौहाय थाथारा दैमा होनो आरोना ओमफ्राय दाख्लै जे आङो जिबौ देखायदोंमोन बे दैमायावनो देखायदोंमोन दे ओमफ्राय नैयाव नायदो दैया नै आबैया जि सुगासिनो दं आरोना फुरिया होगासिनो जि सुनाया जोंहानि आबैया बेनो औ दे मोजां जाबाय नै जों नाया रायज्लायनो रोंबाय ना थादे आं समफोर फैफिनगोन दे आबैया नै बुरिया नेग्रा स' लोगोफोर दायो जों मानि न'निफ्राय ओंखारसै आरोना जों मोनानानैसो ओंखारनाय जाबाय मानोना सानसे खामानियानो एकदम मानि सोलाबा आरोना एसे थाब ओंखारलांनो सानबाबो जाया बेनि थाखायनो दायो ओंखारनानै थांनोसै ओमफ्राय आरो मादै उनाव हाबलांबावनांगौ स' दाख्लै फैनायावहाय हाबबोदों बेयाव नानिनि चेनेला एसे प्रब्लेम जादों आरोना बेखौनो बानायनानै होलांसै ओमफ्राय थांनोसै आरोना जोङो मोनानानै रिक्सा बेग सेक बानानै फुरा रेडि आरोना बेना ना बाग्राखौ बानानै याहु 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 बाय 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 खानाङालै इयाव नैबेयाव इथेमनानै लाजायो दा नैबेयाव बिदियाव खाबा मा जायो मिथिबाय बे गनो थाखाय रिक्स थालाब्रा बायदि सोनांगौ इयाव डिस्टार्ब जायोना सुखुनाय नङा ओरै दोननानै जाहाथे बेनियाव गलांनि ओमफ्राय आदा बानो उसुबिदा जायोथ' बिदि होननानै उसुबिदा जाया अबावबा थांनाय समाव बानांगोन दे नोंनो बानानै सालाय गारिखौ बानानै सालायनो बे थाया ओंखारनो नागिरो बिसो थानो नागिरा दा मादै दं मोनसिम आं लांसै माने गोदोआवबो फास नांनाय बायदि खालामखो नों ओमफ्राय जेनेबा उदाव सोराव खालामगोन लोगोफोर दायो जोङो मानि न'निफ्राय ओंखारबायानो ससे फैबाय ओमफ्राय दायो जोङो थांगासिनो दं स' जोङो सानफ्रामबो मोनागौलायो आरोना फुङाव ओंखारनो सानबाबो टाइमफ्रानो मिलाया मानो होनब्ला ओरैबायदि खामानि थायो थगाय थादो होमबा लोगोफोर ब्लगखौ जोबजासिम नायदो दाबाव मामानि खेलांनो हायो नायलांबाय थाबाय स' लोगोफोर खासिखौथा मोनफैबाय आरोना नै केमेराया मोजां नुवा मोनाबायना मोनानायखाय आरोना मोले नुबाय दाम खमनि मबाइल गेट लांनो लानो हाला बारनो हायो Papa, Bang,
Langsung galangan itu. Ini masih galang aku. Ini bau tu. Oh, itu ada traffic menang lalu. Langsung langsung. Shalom. Bye bye kasih kotra. Bye bye. Bye bye. Bye bye kasih putri. Kasih kotri? Tapi sini kamu. Dengar. Jadi udah tambah apa? Sudah pas lepas bisa tambah no. Enak loh, ini tahu soal lantai se baik ni adar. Hai guys, sampai hari ini enak rel. Babi. Babi, makanya. So look for Bato Kera Resort ane mana mau saya. Ini kotor-kotor Bwisagu Rongjabai. Babi tu ni mana tu dia? Pincale, siapa nama teh? Zo kita tu. Bwisagu deh, besar. So logoफोर जोङो ओमफ्राय माने मादै मोनाव सफैबाय आरोना ओमफ्राय डाइरेक्ट सफैनानै बे नानिनि जे माबा बानायदोंमोन इउटुब बेखौ जोङो बानायनो फैदोंमोन आरोना मादै मोननि बिजावजालिनि न'आव फैदोंमोन बिसनाव नेटवर्क नाङो नालाय जिअ नेटवर्क ओमफ्राय बेयावनो जोङो जिरायबाय थानाय समावनो बैसागु मोसाग्राफ्रा फैबाय आरोना ओमफ्राय जा मोजां रंजाबाय बिसोरो जौ एफा लोंनानै आरोना ओमफ्रायो मादैया बे मादैनि बिजावजालि मादैया जोंनोबो एसे गाव फिसिनाय जौ बिदै बर'ना होदोंमोन दे ओरैबायदि गोथावमोन आरोना एसे लोंबाय आंबो बैसागुनि नामाव खिन्थु देखायासै ओमफ्राय नालाय बिराद मोजां मोसादों आरोना रंजादों बैसागु बोथोरावथ' आरो माना ओमफ्राय आङोथ' आरो लाइभआव दिनैसिम खेनसेना खेननैल' ओंखारफेरदों आरोना बिदि एसेबां आङो सिख्लानिफ्रायनो रंजानो मोनाखै आरोना मानो होनब्ला आंना बोराया ओंखारहोआमोन आगोलनिफ्रायनो आरोना ओमफ्राय खेनसेना खेननै ओंखारनो मोन्दों खोमा आरोना आंबो ओमफ्राय एसेबांथ' बिदि ओंखारनाय जायामोन ओमफ्रायो हासबेन्डआ होनदोंमोन आरोना नै फैसा हरदो इसोरनो दा होननानैहाय ओमफ्राय नै आंनि हासबेन्डआबो जौ लोंदोंमोन दै मेगना बोरैबा नुबाय बेखौबो लोगोफोर ओमफ्राय इसोरनो आंबो 100 थाखा हरबाय आरोना ओमफ्राय अननानैहाय बैसागुनि नामावहाय ओरैनो जोङोथ' गामियावबो रंजानाय जायासै आरो जोंनि टाउनावबोथ' इसेबां बिदि रंजा बाजा इसेबां गैयाना बेनि थाखायनो गामियावनो एसे इन्जय खालामफाबाय मालायफोर मोसानायखौनो ओरैनो इन्ट्रेस्ट लाफाबाय आरोना ओमफ्राय लोगोफोर दिनैनि ब्लगखौ एसेयावनो फोजोबसै आरो थाबैनो गोदान आपडेट लाबोगोन आं